खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। आरोबाव आसामाव गोदान बिगियानारि हानजा जोनोम जाबावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गोदान बिगियानारि आफादनि मुंखौ GCL एबा ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशन होनना मिथिनो मोननाय जादों। थिग बे समावनो बावैसो साननि सिगां जोनोम मोननाय बिगियानारि हानजानि सायाव सानजा क'क्राझारनि MLA मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि माखासे सप्तानि सिगांल' खेल'नि आफादगिरि जीवन सिंह बिथाङा सरकारजों गोजोननि थाखाय सावरायनो फैदों। सरकारजों सावरायनायनि फिथाइखौ एसे गोसो हमथानानै नेनांगौमोन। नाथाय सावरायनायखौ नेयालासे हरखाबै GCL मुंनि आफाद दानाया बारा मोजां गनायथाव जायाखै होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं। बावैसो साननि सिगां क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे उकिलखौ मोखाङाव एसिड सारग्रा सुबुंखौ मैया पुलिस हानजाया खानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे एसिड सारग्रा दायनिगिरिनि मुंखौ राशिदा बेगम होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। बलिउडनि मुंदांखा एक्टर मानाव गेदेर बिबेक आनन्द ओबेरय बिथाङा 27 फेब्रुवारियाव क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानो गोनां इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ बेखेवना होफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां बिबेक ओबेरयआ गाहायै हिन्दी सावथुनाव फाव खालामो आरो बेजों लोगोसे बिथाङा तामिल, तेलुगु, कानाडा आरो मालयालम सावथुनावबो फाव खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रिफु रिजार्भआव आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव न' लुना थानायखौ होस्रांजानाय सुबुंफोरखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरिचर ब्रह्म, गाहाय बोसोनगिरि राजु देउरि, देब कुमार पेगु बिथांमोनहा खौरां लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। अल आसाम ट्राइबेल इउनियन स्टुडेन्टनि गाहाय बोसोनगिरि राजु देउरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि ट्राइबेलफोरा हानि बिगोमा, ट्राइबेलफोरा हा मोननायनि मोन्थाइ दं। बे संबिधाना आसाम सरकार BTR सरकार बानायनाय नङा, पार्लियामेन्ट बानायनायसो। बिथाङा बुंबावदों दि हाइकर्टनिफ्राय BTR सरकारनो बिथोन हरदोंमोन 2021 आव जाय नन ट्राइबेलफोरा आयेन बेरेखा अवैध बाहायै दखल खालामना थानायफोरखौ इभिक्सन खालामनो हायाखै। अब्ला गासै खृष्टानफोरा BJPनि उल्था जागोन बेयो खाथां होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।